आदित्य खाख्लारी आदित्य खाख्लारीखौ सिनाय रावबो गैया स ट्राइबेल संघआ मा बुंदों आरो सिसिटवा माने बे मिस्टेकबो जानो हागौ आंनिया जे सिसिटवा मा बुंदों आरो ट्राइबेल संघआ मा बुंदों जे 6टा जनगोष्ठी बिसोरनो जि एसटी होनो नागिरनाय बेखौ मा हेंथा खालामदों नाथाय बे बाथ्राया 100% सैथो नङा हेंथा खालामजोबाखै मरान मटक आरो बिरसा मुंडा दैट मीन्स बिरसा मुंडानि जोलै दैट मीन्स आदिवासी बहुत थागोन आदिवासी बहुत सावताल तावताल ओरै थागोन बै गासैखौबो सापर्ट खालामगोन नाथाय बेवहाय मोनसे किन्तु दङ आदिवासीफोरनि बेलायाव बे जाहैबाय मा स्टेट बेरियार भारत सरकारा जुदि स्टेट बेरियार नामनि जि मोनसे क्राइटेरिया जे मोनसे जातिया बबेबा हादरसायाव एसटी जायोबाबो गुबुन हादरसायाव जुदि माइग्रेट जानानै थाङोबा अब्ला बे एसटी जानो हाया माने थांनाय कई बोसोरमान सिगां जुदि माइग्रेट जाना फैबा बै स्टेटआव बियो एसटी जानो हाया बे मोनसे क्राइटेरिया दङ आरो बे क्राइटेरियाखौ जुदि भारत सरकारा जुदि बोखारनानै होनो हायोबा आदिवासीखौ जोङो एसटी हिसाबै गनायनायाव जोंहा जेबो गोनो गोथो गैया मरान मटका तिनिसुकिया आरो डिब्रुगड़आवनो माने मेक्सिमाम 99% पपुलेसना दङ बेनिखायनो बिसोरनोबो एसटी होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया जों बर'फोरा बेवहाय जेबो खहा जाया बा थाखानाय एसटीफोरा जेबो खहा जाया नाथाय जुदि ताई आहम कोच राजबंशीयाथ' कोचआ डिफरेंट राजबंशीया डिफरेंट नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो मोनसेया जाहैबाय चुटिया बे मोनथामखौ जुदि एसटी होनोबा सरकारा बिसोरनि सायाव बिसोरनि ससिय' इक'नमिक रांखान्थि समाजारि बिथिंखौ नायनांगोन बिसोरहा बेसेबां गोग्लैसोनाय बेखौ प्रुभ खालामनांगोन बिसोरनि सायाव नायबिजिरनांगोन बिसोरनि पपुलेसना बेसेबां खम बिसोरनिफ्राय दासिम सोलोंथाइ खान्थिया मा अबस्थायाव दङ बिसोरनि सोलोंथाइया बेसेबां लेभेलाव दावगानाय बोसोरफ्रोमबो बिसोरनि बै जाति मोनथामनि बेसेबां मानसिया क्रिएट जाबाय थादों आईएएस आईपीएस माने बिसोरनि ससिय' इक'नमिक एडुकेशन सोलोंथाइ गासैबो रांखान्थि गासैबो बिथिंखौ नायबिजिरनानै जे प्रुभ खालामना दिन्थिनांगोन जे बिसोरो बेकवार्ड स' बेबादि बाथ्रा बुंदों आदित्य खाख्लारी बिथाङा नोंथाङाथ' मिथिखाबाय बे मोनथाम हारिनि जे ससिय' इक'नमिक समाजारि रांखान्थियारि सोलोंथायारि आरो जेसेबां जि दङ बै गासैबो जोबोर हाई लेभेलाव बिसोरखौ आसलते मेन एसामिस होनना बुंनाय जायो आसामनि गुबै एसामिसआ बिसोरनो आसामनि स' आसामनि गुबै एसामिसआ माब्लाबो डाउनाव गैया आदित्य खाख्लारी बिथाङा मोनसे बाथ्राखौ दैखांदों जे बिसोरनिफ्राय मा सासेबो चिफ मिनिस्टार जायाखै जोंनि आसामाव माने बुंनो थाङोबा नोंथांमोना नुगोन आसामनि मोनफ्रोमबो मेन बिबानाव साख्रिखौनो बुं बाख्रिखौनो बुं फोरोंगिरिखौनो बुं प्रफेसारखौनो बुं इन्जिनियारखौनो डक्टरखौनो जेखौनो बुं नोंथांमोना जि लाया मानो नोंथांमोना गासैयावबो बिसोरनो टप लेभेलखौ आवग्रिनानै दङ आसामाव बे बाथ्राया रियेल स' बैबादि बिथिङाव बिसोर माबोरै गोग्लैसोनाय हारि जाखो बे बाथ्राया साननो गोनां बे बाथ्राया सैथो आदित्य खाख्लारी बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों जे बिसोरनि बे मोनसे क्राइटेरिया बाङायबो जाखाया आरो माने एसटी जानो थाखाय जि क्राइटेरिया थानांगौ बे जाखाथारा स' बहुत क्राइटेरियानो जाया बे बाथ्राखौ बिथाङा दैखांदों आरो लोगोसे आदित्य खाख्लारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों 40 लाख जि एसटी दं आसामाव बै 40 लाख एसटीआ गुवाहाटीयाव मास गेदारिं खालामगोन गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि मास गेदारिं खालामनानै प्रटेस्ट खालामगोन कुनु पयधे बे मोनथाम जातिखौ चुटिया ताई आहम आरो मोनसेया जाबाय कोच राजबंशी कोचआ बेलेग राजबंशीया बेलेग गोसोआव लाखि कोच राजबंशी ज' होनोबाबो कोचआ बेलेग राजबंशीया बेलेग नाथाय बिसोर मोननैखौबो ज' बुंनाय जायो जाना मा आं मिथिया बबेखानि कोच राजबंशीनि आपार आसामनिफोराथ' बहुत दावगानाय नाथाय लवार आसामाव एसे एला बिसोरबो गोग्लैसोनाय गैया नङा दङ गैया नङा नाथाय थेवब्लाबो बिसोरनि माखासे क्राइटेरिया एसटी जानायनि थाखाय थोजासे नङा बे बाथ्राया सैथो नो डाउट कोच राजबंशीनि कोचआ मा बबेबा स्टेटआव एसटीबो बबेबा एससीबो स' गुबुन गुबुन थासारि लानानै कन्डिसन लानानै मोनसे आयदानो एसटीबो जानो हागौ एससीबो जानो हागौ ओबीसीबो जानो हागौ बे जुदा जुदा जागोन आरो पपुलेसनखौ नायनानै बे जुदा जुदा जागोन मोनसे जायगायाव जुदि बिसोरनि पपुलेसना सबसे बांसिनबा बिसोरो माब्लाबो एसटी जानो हाया स' थाखानाय ट्राइबेलनिख्रुइ बिसोरनि नेचारानो टटेल डिफरेन्ट बे बाथ्राखौनो बिथाङा फोरमायनो नागिरदों आदित्य खाख्लारी बिथाङा स' सिसिट'आनि मोनसे जथुमा जादोंमोन मिटिं जादोंमोन बेवहाय बिथांमोना मोनसे टारगेट लादों 40 लाख जि एसटी दोङो जोंनि आसामाव बिसोरो बेनि हेंथाय बिग्रायहांगोन आरो आदिवासीफोरनि बे एसटीनाव जेबो हेंथा गैया जुदि आदिवासीफोरा बेलेग स्टेटनिफ्राय बेलेग स्टेटआव फैदों बै जेंनाखौ जुदि बोखांनो हानो हायोबा बेवहाय मोनसे किन्तु परन्तु थागोन
जुदि आदिबासिया जुदि बेलेग स्टेटनिफ्राय फैनानै आसामाव फैनानै आसामाव जुदि एसटि जानो हायोबा आसामाव थानाय गुबुन गुबुन एसटिफोरा जायफोरा आसामनि गुबुनाव माइग्रेट जाना थांदों बिसोरबो मा जानांगोन एसटि जानांगोन बेनिखायनो कन्स्टिटिउसनखौ ओरैबायदि चेन्ज खालामनांगोन जे बेयो आदिबासिफोरनि थाखायल' जायालासिनो जोंनि बर'फोरनि थाखायबो जानांगोन जोंनि मिसिं कार्बिफोरनि थाखायबो जानांगोन सनवाल कसारिनि थाखायबो जानांगोन बे राभानि थाखायबो जानांगोन बेयो बा गुबुन गुबुन स्टेटआव थानाय एसटिफोरनि थाखाय बे जानांगोन जे गुबुन स्टेटआव थांबाबो एसटि जाया एसटिआ एसटि जाखायो बेबायदि जानांगोन स' बेबो मोनसे बेरियार बेनिखायनो आदिबासिफोराबो एसटि जानाया एसेबां इजि खामानि नङा बिदिब्ला जों आसामाव पलिटिकेल इस्युजों प्लास माखासे हांगामाखौ जों नुनो थांगासिनो दङ खारन एसटिफोराबो जिरायनानै थानाय नङा बाकिफोरा जाबायदि वार्निं होबाय थादों नाथाय एसटिफोराबो जिरायनानै थानाय नङा बेबायदि बिथिङाव एसटि आरो नन एसटि जायफ्रा एसटि जानो गोनां बिसोरनि गेजेराव मा जागोनथाय बेखौथ' समाजआ खिन्थासिगोन नोंथाङा बुजिबाय जानांगौ आं मा बुंनो नागिरदों जे आदित्य खाख्लारिया मा जाहोननि थाखाय माने मरान मटकखौ एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होनना बुंदों मा जानो थाखाय आदिबासिखौ एसटि होनो थाखाय जुदि स्टेट बेरियार मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटआव माइग्रेट जाना फैनाय जुदि क्राइटेरिया बेखौ जुदि गैया खालामनो हायोबा आरो बे क्राइटेरिया सेम जों बायदि एसटिनियावबो जुदि लागु जायोबा बेलेग स्टेटआव थांबाबो जों बे एसटि जानो हायो बेबायदि जायोबा सिसि ट'आबो जेबो बुंनांगौ गैया आरो ट्राइबेल संघआबो जेबो बुंनांगौ गैया बेखौ बुंदों आरो ससिय' इक'नमिक सार्भे खालामनांगोन सोलोंथायारि सार्भे खालामनांगोन बै टाइ आहमफोरनि थाखाय बे सार्भे खालामनानै जुदि बिसोरखौ गोग्लैसोनाय होनना जुदि प्रुभ खालामनो हायोबा एसटि होनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिदि टाइपनि बाथ्रा बुंदों बिथाङा स' बेबायदि दा सार्भे खालामा बे सरकारनि सायाव आरो मोनसे बाथ्रा हु आर जुबिन्स रियेल फलोवार्स आसलते जुबिन दानि रुंसारि जुबिन गार्गनि रियेल अनुरागिया सोर रियेल फलोवार्सआफोर सोर बे बाथ्राखौ जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा बार बार बुंगासिनो थादों जे रियेल फलोवार्सफोरा रियेल अनुरागिफोरा ओंखारबोनायनि समा जाबाय थैनायनि उनाव जायफोरा फलोवार महरै नुजादों बिसोर गासैबो फेक बिसोर मोनसे समाव जुबिन गार्गखौ रायोमोन जुबिन गार्गखौ बायदि बायदि बाथ्रा बुङोमोन आरो दिनै थैनायनि उनाव जुबिननि फलोवार्स जादों बेयो माब्लाबो जानो हाया देट मिन्स बिथाङा माखासे फलोवार्स बिथांमोनखौ मा होनदों फेक होननानै बुंनो नागिरदों जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा स' रियेल फलोवार्सआ सोर थारैनो बिदिब्ला बे बाथ्राया नोंगौबो माखासे ओरैनो माने हावावनो फलोवार्स जादों आरो खायसे ओरैबायदि मानसि थानांगौ जायफोरा जुबिन गार्गनि मेथाइखौ लाइभआव खोनादों कि खोनाया डाउटफुल दङ स' बिनिखायनो जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो जुबिन गार्गनि रियेल फलोवार्सफोरा ओंखारबोनांगौ बिसोरनि ओंखारनायनि सम जाबाय रियेल फलोवार्सफोरनि डिमान्डखौ जोङो मानिनो थाखाय रेडि सरकारा नकलि फलोवार्सफोरनि बाथ्रा खोनासंनो थाखाय रेडि नङा जे रियेल फलोवार्सफोरनि जि सिमां जुबिन गार्गखौ जाबायदि सनमान होनांगौ बेबायदि सनमान होनो थाखाय सरकारा रेडि बेबायदि बाथ्रा बुंदों जायफोर माने बाराद्राय गरम खालामबाय थादों श्याम कानु महन्त सिद्धार्थ जायफोरखौ माने फोजोबस्रांनायनि टारगेटजों माने हाल्ला हुल्ला खालामनानै पुलिसफोरजों हमजादों बिसोरो माब्लाबो रियेल फलोवार्स जानो हाया बेबायदि बुंदों चिफ मिनिस्टार बिथाङा बिनिखायनो जायफोरा जुबिननि रियेल फलोवार्स बियो आसलते सोरमार सासे रियेल फलोवार्सआ माब्लाबाबो बेबायदि हांगामा खालामनाय नङा न्यायखौ लुबैगोन आरोबाव मोनसे निउसाव नुनो मोनदों बे जाहैबाय मा चिफ मिनिस्टार बिथाङा निश्चय बाक्सायाव फैदोंमोन फैनायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों खौरांगिरिफोरखौसो दायनिगिरि बुंदों आरो खौरांगिरि स्टुडिअ'आव जनानै बायदिसिना हाल्ला हुल्ला खालामबाय थानायनि थाखायनो बे माखासे जाथाया जादों बेबायदि बुंदों आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा बुंदों बे जाहैबाय मा जुदि जामिन मोननायमोनबा बिसोरो दायनिगिरिफोरा जुदि जामिन मोननायमोनबा अब्लासो दावराव जानांगौमोन नाथाय बिसोरनो जामिन होआखै बिसोरखौथ' जेलावसो फथायदों आरो बेवहाय दावराव मानो जानांगौ बेथ' गोरोन्थि बेबायदि बुंदों बाथ्रायाथ' नंगौबो जे जुदि जामिन मोननाय बा दाय गैयै बायदि जाहैगौमोन अब्ला टेनसन जानांगौमोन नाथाय नुबाय बेखौथ' जेलावसो हरदों जेबो जामिन होआखै बिनि ओंथिया जाहैबाय बिसोर दाबो दायनिगिरिखायसो मा जेलाव थानांगौ जादों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो स' चिफ मिनिस्टार बिथाङा माने टेनसनाव दङ बिथाङा मोनसे टेनसन अबस्थायाव दङ जिहेतु 2022 इलेक्सना फैगासिनो दङ बे टेनसननि समाव बिथाङा बेबायदि माखासे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुदों आरो नोंथाङा थारैनो बुजिबाय